Hi guys, welcome to my YouTube channel ST Production Assam. Dinay ang nangtamani siraw मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों. So guys, नायलांबाय थादो. जाय मोसानायनि सोमोन्दै आं खोमाजोंल' खोनादोंमोन, नाथाय मेगनजों नुफेराखैमोन. बे मोसानायखौ आं दिनै नुनो मोनबाय. थुंग्रियाव गानानि मोसानाय आरो खामाव बारखोनानि मोसानाय, बे मोसानायखौ आं दिनै नुनो मोनबाय आरो नोंथांमोनाबो निश्चय नायनो लुगैदों आरो जुदि नायनो गोसोब्ला जोबनायसिम नायलांबाय थादो.
गाइस नैबे जाहैबाय खामाव बारखोनानै मोसानाय आरो बेजों लोगोसे आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' गाइस आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो स' जोबजासिम आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों।